दिनै जोहोलाव बालिराम बर'नि मुङाव जि फुटबल टुर्नामेन्ट हरिसिंगा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हरिसिंगा स्पर्ट्स एसोसिएशन आरो टुर्नामेन्ट कमिटि मोनथामजों जथायै लोगो नांनानै खुंनाय बे 22थि बे फुटबल चेम्पियनशिप टुर्नामेन्टखौ दिनै खुंफुंदों आरो बे जोबथा बादायलायनाय हाबाफारि जोहोलाव बालिराम बर'नि सोरगोआरि जिउ आत्माया आफा इसोरनि खाथियाव आलो गोजोनै थानो हायो बिनि थाखाय आनान गसाइनियाव आरज गाबबाय। जों बयबो मिथिगौ जोहोलाव बालिराम बर' बिथाङा बड'लेण्ड सोमावसारनायनि सासे मैखोम दैदेनगिरि आरो बिथाङा माहारिनि थाखाय जिखिनि हाबा मावनानै गालांबाय माहारिनि आदर्श हिसाबै बिथाङा हारि सिबिनाय हारि अननाय आरो हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जिखिनि हाबा मावना गालांबाय बे गासैबो हाबाफारिफोरखौ बेयाव जुगामि खालामनो थाखाय बिथांनि गोसोखांथियाव बे नेरसोनथिखौ जुगामि खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद हरिसिंगा आनसलिक कमिटिया नारा-नाथा जुजिबोदों नाजाबोदों आरो गोलाव सम गोबां माने जेंना जेंसिनि गेजेरजों बे गेलेनाय हाबाफारिखौ खुंबोदों। खारन बेबायदि हाबाफारिखौ खुंनायनि थाखाय गोबां रांखावरिनि गोनां जायो। थेवबो दख'रा बर' फरायसा आफाद रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन टुर्नामेन्ट कमिटि जथायै बेखौ खस्थ'नि गेजेरजों मावफुंबोदों। बालिराम बर'नि जि माहारिनि जि कन्ट्रिबिउसन मेंनो रोङै सासे जोहोलाव आरो बड'फाजों थाफानानै बिथाङा जिखिनि हारिनि थाखाय हाबा मावबाय बड'लेण्ड मोनफुंनांगौनि थाखाय जिखिनि सुप्रिम सेक्रिफाइस खालामबाय दा बिथांनि जिखिनि मावनाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि जिल्ला एबसु हरिसिंगा आनसलिक कमिटि एबसु जों बयबो जथायै उननि समाव गोबां हाबा मावबोनांगौ दङ। बिथांनि मुङाव माखासे गोसोखांथियाव गोबांथार हाबाफारि लानाय माखासे जोंहा इन्सटिटिउसनेल बेयाव लुफुंनांगौ दाफुंनांगौनि हाबाफारि दङ। बे गासैबो बिथिंखौ उननि समाव रायजो राजानि मददजों आरो सरकारनि माखासे पलिसि नितिनि गेजेरजों मावफुंनो हागोन होननानै जों सानदों आरो बेबायदि जोहोलावनि मुङाव जों जेब्लायबो रायजो राजाया मदद होबोदों आरो उनाव रायजो राजानि मदद मोनलांगोन। 3 बोसोरनि उनाव सिलभार जुबिलि जागोन आरो बे समसिम जाहाथे बयबो मदद होलांगोन आं बेखौनो मिजिंथिबाय। गोजोन्थों। बर' थुनलाइ आफाद एबसु आसाम साहित्य सभा आरो आसु बे थाखो 3निफ्राय थाखो 12सिम साइन्स आरो मेथ्सखौ इंराजि खालामनाय आरो क्लास 6निफ्राय 12सिम पेरेरेल इंराजि मिडियाम थिसननाय आदर्श बिद्यालय माने कनभार्ट खालामनाय बेखौ जों मानिनानै लायाखै। सरकारा गावनि स्टेन्डआव थानो हागौ जों मिथिया खिन्थु जोङो जोंनि स्टेन्डआव दङ जों मालाबाबो कमप्रमाइज खालामा आरो जों नुनायावथ' सरकारा सिगांनि स्टेन्डआव गैलिया बिथांमोना एसे दायो माने नरम स्थिति लानाय जों नुनो मोन्दों। जेसेबां बुङा मानो मैया एसेम्ब्लियाव लरेन्स इस्लारि MLA बिथाङा बे इस्युनि सायाव रेज खालामदों आरो माने फरायसा आफाद आरो थुनलाइ आफादजों सावरायनायखौ कन्टिनिउ खालामनांगौ होननानै बुंदों। दा बे बाथ्रानि सायाव जोंहा आरो मिटिं जाबावगोन जों डिसकासन जाबावगोन। जोंनि स्टेन्डआव दङ आरो सरकारा जिखि बुङा मानो बे निउ एजुकेशन पलिसिनि आधाराव गोलैया आरो सरकारा बेखौ लानानै माने गुबुन मोनसे हाबाफारि मावनो नागिरनायखौ जों नुदों। दा बेखायनो बे बाथ्रानि सायाव जोंहा डिसकासन सोलिबावगोन आरो जोंनिफ्राय जोङो खुनु कारनाव बेखौ गनायनाय नङा बिनि सायाव जोंहा डिसकासन जाबावगोन। गोजोन्थों। सरकारा जोंखौ रायलायनो लिंगोन होननानै बुंबावदों। खेबसे रायलायखांबाय रनज पेगु बिथाङा नेक्स्ट रायलायनाया जाबावगोन आरो मोनब्रै आफाद आसामनि 30टा आफाद आरो ट्राइबेलनि आफादफोरजोंबो जोंहा गाबोनो गुवाहाटीयाव डिसकासन दङ। बिनि सायाव जोङो स्ट्रं मोनसे इनिसिएटिभ लानानै हाबा मावलांगोन।